न' सहियानो कुकार गाबनायखौ गिनानै खामफ्लायाव सज'नानै फिट जाना गोग्लैबाय बिनिखायनो जों डक्टरनाव लांदोंमोन आरो बिदिसो जादों होमबा औ नंगौथ' आरो दे होमबा थाथ'दो आं थांनोसै खोमा दै लोंलांला होमबा लोंलांथ'ला दे होमबा थांदो औ थाथ' आदा आयं आंनो दै गिलास लाना फैदो औ लायदो आयं दैया थिखांनो हागोन ना हाया? हागोन दां हागोन दे आं गुसु जाबाय दा सान्दुंबो दुंनो हागौ अखाबो लाबाखै नङा आयं बेखौ दसे लालायदो नों आं लायालाय आंखौ बायसिना मेंदों लादो ना नों नाङा आयं आं दा ससेयाव लादों ना थौ नों लादो बेखौ दानिया बिदिसो बायो र' दे नोंनि इसा बायदिबा हायदोलि सिलिना थाबाय नोंलाय नों लादो बारा नाङा आयंथ' मोनखासिनो लायाबा आं गारना गालांसै गाज्रिबो नङा फाय जलि ए लामारा आं लायालासै ओइ जलि फाय गार जेबो नङा Ron học nữa nè. Khai sớm, ngồi lại rau bùi nó mà hay. Anh hôm nay tập sức với mà tập quý gì đây quý? Hay sao mà ngủ hay nên rất rồi. Gì đây quý không? Đây đây không? Ra đi rồi. Cái gì mà nãy rồi? Bà bái không? Mấy thằng thành đây mình cũng cái gì? Mắt thành đây mình nói rồi. Yeah, mà pha mà đây mình còn bị cái nó bóng nắng sầm để dưới rằng. Yeah. Nanti fैदों माथो मानोबा फैदोंमोन ओरैनो बेरायनो फैनायाना आं र' बिदिबा जिरायथ' दे आं साहा फुदुंना लायनि थां फुदुंहैनाङा जाम्बि आयङा मा बुङो आयं ओंखाम जाबाय जानोना जाया जानोसै मा ओंख्रि दाउला फिन्दासो होमबालाय आं खुरनोसै दाउला फिन्दा बिदिबा ओरै जाफैदोंमोन आयं ओंखाम जाफैदो nunggu dah ayo ale masih zambi sampai kayak zade jangan lele langsung ya apa di zade ada nak lele orang apa kita terus akan drop
बिनानावनि फिसाजोहायखौनो रुमफोरखौ एसे साफा खालामना दोनबानो जाबाय जागोन दे आं खालामगोन आयै अखाफोराबो गारनो रोंला साथाफोरानो गोलैलाङा आयौ Piukhaya mama kamu. Dana yang saya tinggal ni benda. Benda yang dua. Oh ayang, ayang. Boleh masih dong lagi ya? Ayang, ayang lagi di sana, boy. Thôi gì đấy thôi. Đấy. Masih biar nengah. Koper apa di? गेजेराव दोङो फैयो मोजाङानो न'खराव गासिबो मोजां दङ ना? मोजाङानो र' नों जिरायथ' दे आं सिङाव थांनो Nggak, tinggal dia lengan lah. ayo masuk bebeknya masuk supi beyo Aku lah aku mau mozaga itu beyo Bây giờ nó xì ngầu. beyo kayang makan aku kayang beyo kasih ayang ayang sama aja bernama Siapa yang ayang bây giờ?